फेसबुक बानायनो नामाव मालाबा सोरखौबा ब्लड बारखोना थांबा सेस माइनास जागोन मोनथिबाय एकदमबारे एसे थाल्ला सिख्लाफोर मोनथिबाय शकिंआ एसे बारा मानसिया एसे सावलुनदबखासै मोनथिबाय नैबे स्क्रिनाव नुनाय मानसिखौहाय आं दिनैहाय लागायगोनलाय मोनथिबाय एसे आं बिनि एसे माबाखौबो नायनो बालायबाय एसे मोनथिबायना किसुमान बिराद नै दा ओइ फेसबुकनि बिफा जाहैदों ओइ घन्टा बिफा सोर फेसबुकनि बिफा बियो एस जकिं ना बाल्किं बियो हा अबेनि फेसबुकनि बिफा जाखो बेलाय जायाफ्रा मा क'क्राझाराव फैदों बङाइगाव फैदों चिरां फैदों फेसबुक बानायदों माबा माबिबो खोनादां होनथ'लासै आङो जेबो फाग्ला बियो एसे सावलुनदब जाहैदों मानसिया आंनो सासे मानसिया फनाव खोन्थाहरदों ओइ सासे चिरांनि सासे मानसिया आंनो फन हरनानै खोन्थाहरदों आदा मानसिया एसे सावलुनदबलै बियो होनहरदों मोनथिबाय एस जकिं भाई बांद्राय सावलुन जानो नाङा मोनथिबाय दा आङो एसे खोनागासिनो दं खोमायाव हाबहांगासिनो आंनाव मोनथिबाय आसोला माबा बारखोलाबायनोबो नागिरो जाहैदों मोनथिबाय सोरखौबा मोनथिबाय एसे थाल्ला एसे माबाफोर आइजोफोर क'क्राझारनि आरो बिखेक चिरांनि बियो बांसिन क'क्राझार चिराङाव फैयो मोनथिबाय दा फेसबुक बानायनो नामाव मालाबा सोरखौबा ब्लड बारखोना थांबा सेस माइनास जागोन मोनथिबाय एकदमबारे एसे थाल्ला सिख्लाफोर मोनथिबाय एस जकिंआ एसे बारा मानसिया एसे सावलुनदबखासै मोनथिबाय आङो एकदमबारे सिदा बाथ्रा बुंनो हायो एस जकिंआ एसे सावलुनदब नङाबा खोमा हाखाना होनो हायो आं मोनथिबाय एस जकिंआ जुदि सावलुनदब मानसि नङाब्ला मोनथिबाय डाइरेक्ट सिदा ओंखारदां मोनथिबाय दा अबे फाग्ला फेसबुक बानायनो फैदों बियो हो जायाफ्रा मा मुगै सुगै खामानि गैया अबे क'क्राझाराव मालाबा मोनथिबाय बांद्राय सावलुन दारेखाय फैबाय थाया मोनथिबाय बाराबा खानाया थख्ला सिननाहर जागोन मोनथिबाय बे खानाया थख्ला सिनजाबासो गम मोनगोन नोङो फाग्ला ओरैनोथ' थख्लाखा हा माला गान हरजाबासो मानिबा अब्लासो बुजिगोन नोङो मोनथिबाय दा क'क्राझाराव फैनानै ओइ हिनजावफोरजों रिल्स बानायफैदोंना नोङो साबेसे हौवाफोरजों रिल्स बानायदों नोंलाय सोर साबेसे हौवाजों रिल्स बानायदों नायलाय नोङो गासिबो हिनजावफोरजोंसो बेना एकदम फाग्लाना ओरैसो खम बुखोरलाजोबो बे बिगुरना बिदि बानायबा एसे मानसियाथ' सावलुनखा नालाय आं एसे हमनो हाखादों मानसिफोरखौ आं सेहेरा नायबानो हमनो हायोथ' आरो दाख्लै सासे गथ'आ खोन्थाहरदों आदा ओरै रायलायलै बियो होनदों मोनथिबाय ओरै एसे सावलुनदब रायलायलाबायनो नागिरो होनदों जकिं भाई एस जकिं ना मा किं बियो एसे थाल लानानै सोलि मोनथिबाय नङाबा आरो फाग्ला नोङो बोरैबा थख्ला सिनना हरजाबा नोङो मान सनमानफ्रा थांफाला जोबगोन ना फाग्ला जोंनाबो थांफागोन फाग्ला ओइ उमुगा एस जकिंआ माबायावहाय क'क्राझाराव फैनानै थख्ला सिनना हरजाबाय होनबा नों बोरैबा खोनागोन ना फाग्ला नोङो गाज्रि खोनागोन नोङो ओंखायनो थाल ला मोनथिबाय एस जकिं आदै बुंखानाय जाबाय एसे नोंथांखौ एसे आङो माबा एलार्ट होनानै दोनहरखाबाय क'क्राझारनि मानसिफ्रा खिन्थु एसे बोरैबा दब मानसिफ्रा मोनथिबाय बोरैबा थख्ला सिनना हरजाबा बोरैबा जागोन फाग्ला